आच्छा फंबाय आं नोंनाव एसे खोथा सोंनो नागिरदों माने बे दखानखौ जे नों खुलिदों बियो सानबेसेसिम जाखो आरो माब्लानिफ्राय खुलिया खोन्थानो हागोन नामा? खुलिनायाथ' आङो जुनावनो खुलिनाय जादों। औ जुन एसे सिगां औ एक्जेक्टलि डेटखौ गोसोआव गैला आङो बुंनो ओमफ्राय बे दखान होनायनि माबाफ्रा माबायदि इनकामफ्रा? इनकामाथ' बिदिनोसै सोलिनो आन्था जायो। औ औ गभर्नमेन्ट साख्रिनि सेलारिजों सेमानो औ खामानि जायोबा बेनिफ्रायबो बांसिन मोननो हायो बुंनो हाया आरो बेसेबां मोननायफोरखौ आच्छा एक्जेक्टलि मान्थलियाव जोङो मा होनो क्लियारलि बुंजोबनो हाया दे इसिबां मासाव मोनगोन होननानै जों बुंनो हाया दा सोलिगासिनो दं आरो मोनो मोननायालाय जायखिजाया न'खर सालायनो हायो नङा होमबा? ओमफ्राय जायखिजाया नैबे जोंनि बे बड'लेण्ड एरियायावबो माने बेखार लाइमोन अनेक दङ बिसोरनि सायाव फंबाया माबाफोर एसे इनफरमेसन होगोन नामा माबा बुंगोन नामा? बेखौनो सानो आरो बयबो बिदिनो माबा मोनसे मेकानिकेलाव सोलोंनानै थायोबा मोजां मेकानिकेल एबा हार्डवेर इलेक्ट्रिकआनो जा जेनेबा टटेलि रिपेयारिंआनो जा माबा मोनसे बाइकनि स्कुटिनि एबा ट्रेक्टर गारिनि जा जेखिजाया बेफोरखौ जेखिजाया मेकानिकखौ सोलोंना लानो हायोबा मोजां थारमानि बेयाव साख्रियाबो गोबां दं बेखौ इसेबां मिथिजोबा जायसो बे लाइनाव हाबो बिसो मिथिगोन आरो अनेक थाखा दं बेयाव साख्रि आवलाफ्राबो हास्लाबनो नागिरा नोंनि बानायनाय रोंगौथिया नोंना मोजां दङबा फरग्रेड साख्रिफ्राथ' पात्ताखौनो मोनस्लाबनो नागिरा नोंनि मावनाय दांनायनि सायाव आरोना नों जेसेबां मोजां मावनो हागोन एसेबांनो नोङो कास्टमार हागोन नालाय जों एक्जेक्टलि बुंनो हाया कास्टमारनि आखाइजों मिलायनाय ओमफ्राय जे नोंथाङा जे बेवहाय दखान खालामो बे फिरफिलि जे सालायग्रा ड्राइभारफोरखौ नोंथांनि बे दखानाव लाबोजानो लुबैयो नामा बानायनो? लाबोजानो लुबैयो मानो होननानै बुङोबा आंनि बानायनायखौ जाय मानसिया फैफेराखै बे बानायनायखौ आंनिखौ नायनानै मोजाङै माबायदि मोनो बेफोरखौ इन्ट्रडाक्सन होजालांनो लुबैयो आरो मोजां जादों मोजां जायाखै माबायदि रोंगौ रोङा थारमानि जोंनि बर'नि बिफाबो खम नालाय बेबायदि मेकानिकेलाव थांनाय ओंखायनो दा आंबो जि थांखिखौ लानानै ओंखारदों बेनोसै आरो आंनाबो ओरैनो फरायनाय दंबावोथ' साख्रिखौथ' मोननो थांला नालाय नामावसो फरायनाय दं होननानै जों खोन्थानो हासै बेनिखायनो दा बिजनेसजों लोगोसे साख्रिखौबो नागिरलांसै साख्रिखौ मोनबा मावनोसै बेखौनो मावनानै जानो टारगेट लाबाय आरो आच्छा टारगेट जाना दङ दा औ ओमफ्राय बे दखाननि नोंथांनि बे पइन्ट एरियाखौ बुंनो हागोन नामा नोंथाङा बबेनि आरो बे जायगाया मा? जोंनियाथ' बे आंनिया माबा जाहैबाय बेंटल आंनि दखाना जाहैबाय बेंटल कलेजनि एटाच बेंटल कलेजनि एसे खोला फैबानो मोनो आरोखि आंनिया जाहैबाय नैबे मा होनो दखाननि मुङा जाहैबाय बसुमतारी रिक्सा रिफाइनारि सेन्टार आरो ओमफ्राय बेजों लोगोसे कइलबो बान्डिं खालामोमोन सिलिं फेन टेबोल फेन ओमफ्राय इलेक्ट्रिक वेरिंबो खालामोमोन प्लास आं हारसिं जानायखाय मानसि थोयैखाय माखासे खामानिखौ मावनो हायियाव थाथ'नानै दं आरोखि देनां मेकार मोजां मोनबा माने आं फोरोंनानै एसे रोंनाय मोनबा बाहेरानिखौबो टारगेट लादों आरो लासै लासै बिदिनो साख्रिफोर मोनैयाबा इलेक्ट्रिकनिबो प्लास बेजोंनो होफादेरलांनो सान्स लादों आरोखि टारगेटआव सहैजासिम दा बेखौनो सोलिथ'नोसै होमबा फंबाय बुंनांगौआथ' एसेनोसै माने बे बिबुंथिखौ होनायनि थाखाय नोंथांनि बे खामानि मावनायखौ दा नोंथांनि सिनायथि होनायनि थाखाय बे आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों गोजोननाय जासिबाय थेंक इउ दे गोजोन्थों।